सोरखारि नङै भेन्सार फरायसालिफोरखौ सोरखारि खालामनाय एबसुआ थाबैनो सोरखारखौ नारसिनगोन। बे बाथ्राखौ बुंदों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्ला हिसाबै मेट्रिक आनजादाव टप 10 मासि मोननाय फरायसाफोरखौ बरायदों। बर'नि माहारियारि आफाद एबसुआ हारिनि थैनाय आरो थांनायखौ लानानै गोख्रोङै खामानि मावगासिनो। फरायसाफोरखौ फरायनायाव गोसो होहोनाय आरो थुलुंगाखां होनायनि थांखिजों गुबुन गुबुन जिल्ला एबसुफोरा HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय बादिनो बाक्सा जिल्ला एबसुआबो बरबरि बाथौ थानसालिनि सायनासालियाव बरायनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियावनो बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय देग्लायनि मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों फरायनानै बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार मोननानै उथ्रिनाय 10थि गोजौसिन मासियाव जायगा आवग्रिनो हानाय लोगोसे HS आनजादावबो आर्ट्स, कमार्स आरो साइन्स बायदि आयदायाव बयनिख्रुइबो बांसिन नाम्बार लानानै उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनानै मान बावनाय जादों। बे बरायनाय हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया। लोगोसे जर'खायै बाहागो लादों आसामनि मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म, गसाइगाव बिएड फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर', बाक्सा जिल्ला बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि जेब्रा खुंगुर उजिर आरो एबसुनिनो गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरा। खोब गोजोनथाव खौरां दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बे बरबरि हालामाव थानाय बे बाथौसालियाव देग्लायनि HSLC आनजाद उथ्रिसारनायफोरनि गेजेराव बांसिन नम्बर मोननायनिफ्राय लानानै टप 10 मासि मोनसे सायख'नाय थि खालामदों आरो बे मासियावनो दिनै मासि आवग्रिनो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लादों। लोगोसे दाखालिसो रिजाल्ट डिक्लेयार खालामनाय HH एग्जाम जेरै साइन्स, कमार्स आरो आर्ट्सनि जायफोर जाफुंसारनाय बिथांमोननि गेजेरावबो बेबायदि टप 10 बासिनानै दिनै मान बावनाय आरो बरायनाय हाबाफारि लादों। थारैनो बे हाबाफारिया खोब बाख्नायथाव हाबाफारि जादों आरो बे हाबाफारिखौ लानायनि थाखाय आङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आङो रोजा रोजा साबायखर बावदों आरो बे हाबाफारिखौ मदद खालामग्रा साफ्रोमबो बिमा बिफा, साफ्रोमबो फोरोंगुरु, साफ्रोमबो अनसुलाफोर बा साफ्रोमबो जोंनि फरायसाफोर बिथांमोननिसिमबो आङो रोजा रोजा साबायखर बावदों। दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै 2006 मायथाइखौ सोलोंथाइ बोसोर फोसावनायनि उनाव बा 2007 मायथाइखौ गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि फोसावनायनि उनाव थाद'नाय गैयाजासे सुबुं सम्पद दानांगौनि थाखाय बा गुन गोनां सोलोंथाइ जोंनि फरायसाफोरनो मोनहोनांगौनि थाखाय जे थांखि आरो बिथांखि लानानै जेरैबायदि फरायसा, बिमा बिफा, फोरोंगिरि बा समाजाव हाबनानै गामियाव हाबनानै जेरैबायदि हाबाफारि लादों बे हाबाफारिखौ जोङो इयुनावबो लांबाय थागोन। दा बेखायनो दिनै बे हाबाफारिफोरखौ जोङो दिनै लाबाय थादों। दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाबो जोंना गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि बे थांखिनिनो मोनसे मावथांखि बियो बे मोनसे जोंनि मोनसे एक्टिभिटि। बे हाबाफारिफोरखौ मिरुआ लायो, बे हाबाफारिफोरखौ जिल्लाफोरा लायो आरो बे हाबाफारिफोरखौ गुबुन गुबुन दखराफोराबो लायो आरो बे हाबाफारिखौ जोंनो नांगोन। मानो होनोब्ला जोंनो फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा होनांगोन, फरायसाफोरखौ जोङो मान होनांगोन आरो फरायसाफोरनि जेंनाफोरखौ बुजिनांगोन आरो फैबाय थानाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि नोजोर आरो थांखिखौ लानानै बेफोरबायदि हाबाफारिफ्रा खोब गोनां। दा बेखायनो बे हाबाफारिफोरखौ जोङो इयुनाव लांबाय थागोन आरो दिनै गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि जोङो सरजाबनानै दिनै आदब सोलोंथाइनि बाथ्राफोरखौबो लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा स्किलनि बिथिङैबो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै जागायदों आरो बेल' नङा दिनै भेलु एडुकेसननि खोथा बेखौबो जोङो दिनै नोजोर होनानै जोङो बाथ्राफोरखौ सावरायबाय थादों आरो जोङो बे बिथिङैबो जोङो खामानि मावनो जोङो नाजाबाय थादों आरो सास्टेनेबल इडुकेसननि बाथ्रा बेखौबो जोङो दिनै नायबाय थादों। दा बेखायनो जोङो थोंजोङै जोङो बुंनो नागिरदों दि क्वालिटि इडुकेसन बा स्किल इडुकेसन बा भेलु इडुकेसन बेखौ जोंनो नांगोन। मानो होनब्ला सासे मानसिया गावखौ दानो थाखाय, न'खरखौ दानो थाखाय आरो हारिखौ दानो थाखाय बा समाजखौ दानो थाखाय बे गासिबो बिथिङाव जोङो रोंखा राखा जानांगोन आरो बे गासिबो बिथिंनि गुना जोंनियाव थानांगोन। अब्लासो जोङो जोंनि हारिखौ दाफुंनो नागिरनाय बा ओनसोलखौ दाफुंनो नागिरनाय बेखौबो जोङो हाफुंगोन। मानो होनबा दिनै जोङो नायदों जे कम्पिटिटिभ मोनसे जुग। दिनै सोलोंथाइनि कम्पिटिसन, दिनै साख्रि बाख्रिनि कम्पिटिसन, दिनै बिजनेसनि कम्पिटिसन, दिनै साइन्स एन्ड टेक्न'लजिनि कम्पिटिसन, दिनै गासिबो बिथिंनि जि
कम्पिटिसन नैबे कम्पिटिसनखौ नायनानै बा नुहुरनानै जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौबो जों जुदि कम्पिटेन्टनिबो खामानि मावनो थाखाय जोङो दिनै जागायदों आरो बेल' नङा दिनै भेलु एडुकेसननि खोथा बेखौबो जोङो दिनै नोजोर होनानै जोङो बाथ्राफोरखौ सावरायबाय थादों आरो जोङो बे बिथिङैबो जोङो खामानि मावनो जोङो नाजाबाय थादों आरो सास्टेनेबल इडुकेसननि बाथ्रा बेखौबो जोङो दिनै नायबाय थादों दा बेखायनो जोङो थोंजोङै जोङो बुंनो नागिरदों दि क्वालिटि इडुकेसन बा स्किल इडुकेसन बा भेलु इडुकेसन बेखौ जोंनो नांगोन मानो होनोब्ला सासे मानसिया गावखौ दानो थाखाय न'खरखौ दानो थाखाय आरो हारिखौ दानो थाखाय बा समाजखौ दानो थाखाय बे गासिबो माने बिथिङाव जोङो रोंखा राखा जानांगोन आरो बे गासिबो बिथिंनि गुना जोंनियाव थानांगोन अब्लासो जोङो जोंनि हारिखौ दाफुंनो नागिरनाय बा ओनसोलखौ दाफुंनो नागिरनाय बेखौबो जोङो हाफुंगोन मानो होनबा दिनै जोङो नायदों जे कम्पिटिटिभ मोनसे जुग दिनै सोलोंथाइनि कम्पिटिसन दिनै साख्रि बाख्रिनि कम्पिटिसन दिनै बिजनेसनि कम्पिटिसन्स दिनै साइन्स एन्ड टेक्न'लजिनि कम्पिटिसन दिनै माने गासिबो बिथिंनि जि कम्पिटिसन नैबे कम्पिटिसनखौ नायनानै बा नुहुरनानै जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौबो जों जुदि कम्पिटेन्ट जुदि खालामनो हायाब्ला फैबाय थानाय समाव जोंनि लाइमोनफोरा जेबो लामा मोनै जागोन दा बेखायनो बे नोजोर आरो थांखिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जे एसे मदद खालामनो हायो दिनै जोङो नैबे बरायनाय बा कचिं होनाय बा बिमा बिफाजों सावरायनाय बा एवारनेस प्रग्राम बा जे मटिभेसनेल जे प्रग्राम बेफोरखौ जोङो लाबाय थादों आरो इयुनाव जोङो लांबाय थागोन गोजोन्थों दिनैनि समाव जोङो नुनो मोनो गावनि जि बर' बिजों बेखौ गारनानै जोङो इंराजि बिजोङाव सोलोंथाइ लानायखौ दा जोङो बर' बिजोंखौ नेवसिनायनि गुबै जाहोनखौ नोंथाङा मा होननानै बुंनो सानो बेखौ बेनि जाहोनखौ माने आङो थोंजोङै आङो बुंनो माने बाथ्राखौ आङो लुबैयाखै जाय बिथांमोना गुबुन मिडियामाव फरायदों बा फोरोंदों बिथांमोना मा थासारियाव बा मा जाहोननि थाखाय फोरोंदों बा फरायदों बै बिथांमोननियाव नोंथांमोना सोंबा मोजां जायो नाथाय जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि आइडिय'लजि बा जोंनि माहारियारि बादनि बाथ्राखौ लानानै दिनै बर' मिडियामा जिहेतु एसे उन जानानै दङ बर' मिडियामाव फोरोंग्रा बिमा बिफाफोरा जिहेतु इक'नमिकेलि बेकवार्ड बा इडुकेसनेलि बेकवार्ड बा राहा गैयै न'खरफोर आरो बर' मिडियामा जोंनि राव फोथांनाय बा माने सिनायथिखौ लाखिनायनिबो बियो मोनसे जिहेतु राहा दा बेखायनो बे गासिबखौबो नोजोर होजोबनानै बर' मिडियामखौ जोङो स्पेसियेलि मोनसे जोथोन लानायनि गेजेरजों जोङो दिनै स्पेसियेलि बर' मिडियामनि थाखाय जोङो दिनै खामानि मावबाय थादों बे नङा जे जों एबसुआबो गुबुन मिडियामखौ जोङो माने मुगैयो बा गुबुन मिडियामनि जोङो एन्टि बेबो नङा नाथाय बर' मिडियामा जिहेतु दिनै गुबुन मिडियामनि रुजुनायाव उन जानानै दङ आरो बेयो जोंनि मोनसे माहारियारि बादजों मोनसे सोमोन्दो थानाय जोंनि रावजों जोंनि थुनलाइजों सोमोन्दो थानाय दा बेखायनो जों एबसुआ बर' मिडियामखौ जोङो गुरुत्त होनानै खामानि मावदों आरो बेबो नङा जे बर' मिडियामजों जेबो जानो हाया होननाय बेबायदि गैया जोंनियाव गोबां डाटा दङ जे बर' मिडियामजों नोङो APSC आनजाद पास जानानै दिनै SS अफिसार जानानै थानाय जोंनियाव गोबां दङ दिनै बर' मिडियाम फरायनानै IIT आव पास जानानै दिनै इन्जिनियार जानाय गोबां दङ दिनै बर' मिडियाम फरायनानै दिनै मा होनदों मेडिकेल पास जानानै MBBS MD पास जानाय गोबां दङ बर' मिडियाम पास जानानै बेबायदिनो बेंकआव मेनेजार जानाय गोबां बेबायदि दङ दा बेखायनो ओरैबायदि सम गैला जे दिनै बर' मिडियामजों डक्टर जानो हाया इन्जिनियार जानो हाया सिभिल सार्भेन्ट जानो हाया होननाय बेबायदि गैला मानो होनबा बेखौ बारग'बोजोबनानै दिनै जानानै दिन्थिनाय गोबां बेबायदि बिदिन्थि दङ आरो दिनै मा होनदों बर' मिडियामजों टपार जानो हाया आसामाव होननाय बिदिबो गैला जों होनो हायोब्ला मर जोंनि माने मा होनदों जोंनि सरकारि स्कुलफोराव जोङो गोबां फरायसाफोरखौ जोङो मोननो हागोन आरो जिहेतु दिनै फोथायनाया फैबाय जे दिनै भेन्सार बा प्राइभेट माने फरायसालिनि माने अनगायैबो भेन्सार बा गभर्नमेन्ट फरायसालिनि अनगायैबो दिनै बर' मिडियामाव प्राइभेट स्कुलफोराबो दंफैसै बै रिजाल्टफोरखौ जुदि नायनानै दिनै बर' मिडियामजोंबो हायो होननाय बाथ्राया दिनै फोरमान जाखाबाय दा बेखायनो फैबाय थानाय समाव जोङो सरकारखौबो जोङो गुरुत्त लाजानो लुबैगोन आरो बिमा बिफायाबो जथेस्थ' गाव गावनि गथ'फोरखौ जोथोन लानांगौनि गोनांथि दङ दिनै प्राइभेट स्कुलाव हगारनाय बिमा बिफाया गावनि गथ'खौ जेरैबायदि जोथोन लायो आरो बेबायदिनो सरकारि स्कुलाव बा भेन्सार स्कुलाव हगारनाय बिमा बिफायाबो गावनि गथ' गथायफोरखौ जुदि नांगौ बायदि जोथोन लायोब्ला बेवहायबो रिजाल्ट मोजां जाया होननायनि जिखुनु खोथा गैया दा बाथ्राया जाहैबाय जोंनो जोथोन नांगोन जों सांग्रां जानांगोन जोङो उन्दैनिफ्रायनो फाउन्डेसननिफ्रायनो जों जुदि मोजां खालामलांनो हायोब्ला जोङो नांगौ बायदि रिजाल्टखौ बा जोंनि हप्सखौ जोङो फुलफिल खालामनो हागोन गोजोन्थों जि HLC आरो HS आनजादाव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों नैबे समाव नोंथाङा मा बुंनो सानो जोङो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै बाक्सा जिल्लानि मादावनो मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि आनजादाव टप 10 मोननाय जाफुंसार फरायसाफोरखौ जोङो दिनै बरबरिनि बाथौसालियाव बरायदों आरो बरायनानै जोङो खोब गोजोननाय मोनदों मानो होनोबा दिनै
गुबुन जिल्लाफोरनिख्रुइ बाक्सा जिल्लानि जा रिजाल्टनि हार बियो खोब मोजां थांनाय समफोरनिख्रुइ ओंखायनो दिनै जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जायफोर फरायसाफोरा मेट्रिकआव टप 10 मोनदों टप 10ब्लाबो दिनै मेट्रिकआव गासै 12 जन फरायसाफोरखौ जों बरायदो आरो दिनै हायार सेकेन्डारियाव आर्ट्सआव गासै 11 जन आरो साइन्सआव गासै 15 जन लोगोसे कमार्सआव गासै 10 जन फरायसाफोरखौ जोङो दिनै बेवहाय बरायदों बरायनायनि थांखिया बेनो जाहाथे इयुनाव नैबे फरायसाफोरा बेनिख्रुइ साबसिन जाहाथे मोजां रिजाल्ट खालामनो हायो आरो नैबे फरायसाफोरानो फैबाय थानाय समाव गावनि केरियारखौ जाफुंनायजों लोगोसे बिथांमोना जाहाथे बर' हारिनि गेजेराव साफा साफा फुंखा सुबुं जायो आरो दिनै जोंनि ओनसोलनि थाखाय समाजनि थाखाय आरो बर' हारिनि थाखाय मोनसे समाव खामानि मावहैनो हायो दा बेखौ जोङो जोंनिफ्राय जोङो लुबैदो आरो जों आसा खालामदो बिथांमोना जिहेतु साफा साफा जाफुंसार फरायसा फैबाय थानाय समाव बिथांमोना बिनिसुइ जाहाथे मोजां रिजाल्ट खालामहैगोन जोंहा बेखौ फोथायनाय दङ जोंहा दुखुनांथाव मोनसे बाथ्रा जोङो इसे मार्कनि थाखाय देग्लाय जोङो सेबाजों खुंजानाय बा फोसावजानाय टप 10आव जोङो मासि आवग्रिनो हायाखिसै अब्लाबो दिनै जायफोर फरायसाफोरखौ जोङो बरायदो जाय दीपक बर' बिथाङा कुमारिकाटानि UN एकाडेमियाव फरायो बिथाङा 97% मोनदो इसे जुदि बोलो होबावनो हानायमोनब्ला बिथाङा सेबाजों फोसावजानाय टप 10आव मासि मोनसिगौमोन दा ओंखायनो जायफोर दिनै 8, 9, 10आव जोंनि फरायसाफोरा नैबे बरायनाय हाबाफारियाव बाहागो लाफैदों दा बिथांमोना जाहाथे फैबाय थानाय समाव टप 10आव जाहाथे मासिखौ आवग्रिथारनो हायो दा बेखौ जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो हास्थायदों आरो जोंहा मोनसे फोथायनाय दङ देग्लाय खोब मोजां मोजां फरायसाफोरा दङ आरो बे फरायसाफोरखौ जों खबर लादो बे फरायसाफोरा बबे बबे फरायसालिनिफ्राय दिनै मोजां रिजाल्ट खालामनो हागौ दा बेयो अलरेडि जोंनि आखायाव दिनै फैजोब्बाय दा ओंखायनो नैबे फरायसा बिथांमोनखौ जोङो दिनै लोगो हमगासिनो दङ खबर लागासिनो दङ गार्जेन बिथांमोनजोंबो जोङो सावरायदो आरो फरायसालियावबो जोङो सावरायहैदो दा बे लेखायै जोंहा मोनसे फोथायनाय दङ बिथांमोना फैबाय थानाय रिजाल्टखौ हयथ' देग्लायनिख्रुइ साबसिन खालामनो हागोन बेखिनिखौ जोंहा फोथायनाय दङ। नोंथाङा देहानि सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? गावनि देहानि सानाय सुनाय बेरामखौ लानानै दुखुआव दं नामा? मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि देहायाव बायदि रोखोमनि सानाय सुनाय दंब्ला नोंथाङा जिंगा दासि SI निउर' थेरापि बेयाव नोंथाङा गावनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। सिं सानाय आफादावदै सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना बायदि बायदि गोबां रोखोमनि देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। SI निउर' थेरापिया चिरां जिल्लानि बेंटल गलानं 5आव दं आरो बे SI निउर' थेरापियाव नोंथाङा गासै देहानि सानाय सुनायखौ गोरलैयैनो फाहामनो हागोन। गोबां मिथिनो थाखाय 7620160459 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन।